गेट मोनफैबाय माबाखौ सिला होदों जार पेन्टिं खालामनोल' Ini mencet. Umi Poro, ada di Sibilis, kalian sini Rais, Sedemsa, Natari. Kemudian ekonomi ini bersama dengan guru pemerintah baik, semuanya tahu. Berikan teman-teman ajar bisa ada. Hari ini sendiri guru ekonomi sih, karena guru pemerintah. Volleyball खेला जादों बेयाव बर्नाली गेलेदों सन सिंहनि पुरा बिसोरो दासो काबादि गेलेनो गोनां जादों ओइ दानि बर्नाली ओंखाम जाना लाग्रोनोसै जोंहा ओंखाम माथि सगोन जोङो ओंखाम जाखांलायबाय ओंखाम जाखांनानै खेला गेलेनोसै मान जाखांनाय लोगो
बाय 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 होनद्रा